हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो आङो हास्थायबाय। दिनैनि बे भिडिअआनो जागोन लोगोफोर ओरैबायदि मा होनना बुङो जोंहा सिगाङाव फैबाय थादों मेरि क्रिसमास आरो गोदान बोसोर। बेनि थाखाय दिनै आङो माखासे खामानि मावदों आरोना लोगोफोर। बेखौनो आङो नोंथांमोननो भिडिअ खालामनानै दिन्थिनोसै। जोंहा दिनै मा होनना बुङो 30 नभेम्बर बा जोंहा दा मोनावनिफ्राय मा होनना बुङो डिसेम्बर 1 तारिख हाबसिगोन आरोना। बे क्रिसमासखौनो बरायनाय जि हाबाफारि जागोन दा मोनावहाय आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांसिगोन। बेनिफ्राय आरो जोङो मा होनना बुङो क्रिसमासखौ बरायनायजों लोगोसे जोङो थारमाने जोंनि बर' बेप्टिस्ट ख्रिस्टियाननि जि मोनफ्रोमबो गामि आरो मण्डलिफोरा माने बिदिनो मोनफ्रोमबो न'खराव मा होनना बुङो हाथरखि गायो आरोना। हाथरखि गायो आरो बेखौ जोङो बरायो, बरदिन बरायनाय। आंबो दा नैबे हाबाखौनो मावबाय थादों न'आव। आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांसै आरोना। बेखौनो भिडिअ बनायखाबाय लोगोफोर। बेनिफ्राय आरो जोंहा दिनै प्रग्रामबो जागोन दा मोनाव। बे प्रग्रामखौबो आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरोना लोगोफोर। दे अब्ला नायलांबाय था आंजों लोगोसे। आङो बिदिनो थिखांसिगोन आरोना। नैबेखौ थिखांसिगोन, खिन्थु दायो थिखांनाल'सो दोनगोन दे। बेखौ दा हरावसो माने फोजोंनाय जागोन आरोना लोगोफोर। आङो दा दिन्थिनो नाजागोन बे फोजोंनायखौबो। दा खामानि मावनायखौसो आङो दिन्थिदों आरो नोंथांमोननो दे लोगोफोर। नैबिथिं नैबिदि थिखांनोसै। नैबिथिंबो होबाय आरोना लोगोफोर। नैबिदि जिग जाग होनाय जाबाय। दा मोनाव मा होनना बुङो लाइट होबा नुसिगोन आरो नोंथांमोना। दायोथ' सिनाय मोनला जाहैबाय। नैबिथिं ओरै दंफांथिंबो होबाय। बेनिफ्राय दा नैबिथिं गायबाय आरो स्टारखौ नैबिदिलै। बे लाइटखौ दा मोनावसो होनाय जागोन आरो। थिखांखाबाय दानो, खिन्थु दा मोनावसो होगोन आरो लाइटखौ। जोंहा नैबिथिं गावहाथ' मावनो उदाया नालाय, ओंखायनो मावग्रा लाबोनो गोनां जाबाय। नै मावग्राया जोंहा नै बिथाङानो। सुइसा जोंहा दायो मा होनना बुङो हाथरखिखौ फोजोंबाय गाहाय आलासिनि गेजेरजों। बेनिफ्राय आरो जोंहा दिनै जोंनि जि गलमा मण्डलिनि डेक'रेसन खालामनाय बा बरदिन बरायनाय बे हाबाफारिया जोंहा दा जानानै थांबाय बेयाव। बेनिफ्राय आरो सिङाव माखासे हाबाफारि जागोन, आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। दिनै जोंहा बे बरदिन बरायनाय हाबाफारियाव माबायदि प्रग्राम जायो आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन लोगोफोर। जोंहा जिथुनाखि हाथरखि फोजोंनाय नैबे हाबाफारिया दायो जोबनानै थांबाय। बेनिफ्राय आरो जोंहा नैबिथिं माखासे जोंहा साजायदों लाइटिंजों। जोंहा बेखौ दायो बेखेवनानै होबाय गाहाय आलासिया। नै आङो नोंथांमोननो दिन्थिदों। बेयो जाहैबाय जोंनि गलमा मण्डलिनि नुथाय लोगोफोर। नैबिदि डेक'रेसन खालामदों लाइटजों। नायनानै लादो आरोना लोगोफोर। जोङो थारमाने बेखौ मावदों जोंहा जोंनि गलमा मण्डलिनिनो इयुथ डिपार्टमेन्टआ थारमाने गोबां खस्थ' खालामनानै बेखौ मावबाय आरोना। बे साननैनि गेजेराव बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै बेफोरबायदि समायना खालामबाय आरो नै गिर्जा कम्पाउन्डखौ। माने बिथांमोना ओरैबायदि गोसो होनानै मावबाय। आरो बिथांमोना जोङो बेखौनो मिथिनांगोन, माने इसोरखौ खुलुमनायाव बिथांमोना मा होनना बुङो गोबां बिदिनो मा होनना बुङो गोसो गुदुं। बिनिखायसो बिथांमोना दिनै गाव गावनि समफोरखौ दोननानै बेफोरबायदि खामानिखौ मावनो हादों। नङाब्ला दिनै गाबोन ओरैबायदि बिजि जायो मानसिफ्रा। नाथाय अब्लाबो दिनै बिथांमोना इसोरनि गौरबनि थाखाय माने बे खामानिखौ मावफुंनानै दिन्थिबाय। आरो दिनैनिफ्राय जोंहा जोंनि फैबाय थानाय गेदेर बर'दिनखौ जोंनि गलमा मण्डलिया बरायनानै लाबाय। आरो बिदिनो मोनफ्रोमबो न'खरफोरा दिनैनिफ्राय बिदि न'खर न'खर हाथरखिफोरखौ फोजोंसिगोन लोगोफोर। बेनिफ्राय आरो बिदिनो गोबां मण्डलिया बिदिनो गाबोननि सानखौ लादों 1 तारिखखौ। नाथाय दिनै जोंनि गलमा मण्डलिया मा होनना बुङो 30 नभेम्बरखौनो लाबाय आरो दिनै बे हाबाफारिखौ मावफुंबाय। दे अब्ला लोगोफोर आङो सिंनि हाबाफारिखौ आङो दिन्थिलांनो नाजागोन। नायलांबाय था लोगोफोर।
आङो दिनैनि बे सिङावनि हाबाफारिखौ आङो दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर माबायदि जोंहा बेयाव हाबाफारि जादों बरदिन बरायनाय हाबाफारिया आङो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन फारियै नोंथांमोना नायलांबाय थादो आङो दायो डेक'रेसनखौ नोंथांमोननो दिन्थिग्रोबाय जोंहा नै बेफोरबायदि ओरैबायदि डेक'रेसन खालामदों ओरैबायदि समायना नुदोंना लोगोफोर दे अब्ला लोगोसे नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैफाबाय थादो आरो नायलांबाय थादो दिनैनि जोंनि बरदिन बरायनाय बे हाबाफारिखौ आङो दायो खुलुमसालि न' सिङाव हाबलांनोसै लोगोफोर ओमफ्राय दा बेयाव माबायदि हाबाफारि जायो आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थादो बेनिफ्राय आरो बिदिनो नोंथांमोना आरो आंखौ बे भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामगोन होननानै आङो फोथायगोन दा सिंनि नुथायखौ आङो दिन्थिगोन जे हाबाफारिया जागायसिगोन आरोना लोगोफोर अब्ला सिङाव हाबबाय दायो
रादाबफोरजों मोनना गोजोनदों आरो रंजादों आरो बिथांनि सिनायथि गासैबो मिथियाबो जानो हागौ बिथाङा जफ्रा बाप्टिस्ट गिर्जानि गोबां बोसोर बुंगिरि खामानि बिथाङा मावबोबाय आरो दायो बर्थमान गुबुन बिबानाव निसय दोङो दा बेखाय बिथांनि मुङा जाबाय हाबाफारि होबाय जोंनो आं बेखौ गाबज्रिबाय थाला बेनिखाय जों बिथांनि बिदि जोंजों लोगोसे हेफाजाब होफैनो हानायखौ मोननानै जों रंजानायनि बे समाव बालकनि गेजेरजों आर'नाइ होनानै बरायलांसै जों गासैबो आं जिखौ खनगोन बेखौनो बावलायलायबाय बेबायदि आरो माने बेबायदि आसिरखौ आं मोनसे नुनो मोननानै आरो खोब माने आं गाहाम मोनदों आरो बे गाहाम मोननायजोंनो जोंनि हान्जाखौ आं लेंहरदों आरो दायो आरो बेखौ गोबां जायफ्रा बर'दिननि तात्पर्य बेखौ मिथियाखै आरो बिथांमोन बायदिखौ दिन्थिनाय जागोन आरो बिनि हिसाबै इसोरनि हेफाजाब आशीर्बाद खालामसै नोंथांमोना आं बायदि समाय उदाय सुबुंखौबो नैबे समाव इसोरनि बायखौ बुंनो थाखाय लिंबाय बेनि थाखाय नोंथांखौ धन्यबाद होदों अबसे सासे बुंथिगिरि जानांगौब्ला बेहा गोबां टेलेन्ट थानांगौ मेथाइ खननो हानाय दामनो हानाय आरो बेनो मिनिहोनो हानाय गाबहोनो हानाय मोसानो हानाय बेबायदि टेलेन्ट थानांगौ आरो नाथाय आंहा बेफोरखौ जेब्ला नायो मोनसेबो गैया दामनोबो रोङा मेथाइ खननोबो रोङा गाबहोनोबो रोङा मिनिहोनोबो रोङा बेबायदि थेवबो बेबायदि सुबुंखौबो नोंथांमोना लिंबाय आं आखबार धन्यबाद होदों आं गलमा बाप्टिस्ट गिर्जाखौ आं गावनि मण्डली हिसाबै आं साननानै लायो मानो होनब्ला जेब्ला प्रथम फेल'शिप जादोंमोन आरो बे फेल'शिपआव जायफ्रा दंमोन आरो बे समाव आङो आन्सलिकनि प्रेसिडेन्टमोन आरो गोबां परामर्श लालायोमोन आरो गोबां समस्या दङमोन बे फेल'शिपआ जेने समाव आरो बेखि आगोलनि जाय बुंगिरि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना बुङोमोन जोंहा बे गिर्जा लुनो थाखाय हा गैया बे रखमनो बेसेबां दंमोन जोंहा बुंबाय मिथिं न खोब खम हा दंमोन आरो बै साइडआव मोननायमोनब्ला बै साइडआवबो मोननायमोनब्ला मोजां जागौमोन आरो कबरस्थान गैया कबरस्थान थाखायबो सिन्था खालामदोंमोन बेखौ मोननायमोनब्ला मोजां जागौमोन गोबां जिथु अभाब बेखौ मिथिहोयोमोन आरो निश्चय बे गलमा बाप्टिस्ट गिर्जाखौ निश्चय जों मोनसे गेदेर थांखि लानानै मण्डली हिसाबै फेल'शिपनिफ्राय मण्डली हिसाबै लुखांबाय इसोरहा मोनसे परिकल्पना दङ आरो इसोरा बे मण्डलीखौ लानानै जि परिकल्पना दङ बे परिकल्पनाखौ जाफुंहोदों आरो बे मोनसे मोजां मण्डली हिसाबै लुखांजाबाय स्ट्रं मण्डली हिसाबै लुखांजादों आं बावैसो खैथामान मण्डलीआव थांदोंमोन गेदेर गेदेर खालामनाय आरो जायफ्रा मोसादों ओरैबायदि मोजां मोसादों जायफ्रा मेथाइ खनदों बे लुक ग्रुप न मोजां मेथाइ खनदों आरो जाय हारसिं सिंगल मेथाइ खनबाय इंलिसाव बेसेबां मोजां आरो जायफ्रा मोसादों मोजां मोसादों बे मोनसे इसोरनि आशीर्बाद आरो बे गेजेराव इसोरनि आशीर्बादा गोग्लैदों बेखौ आंबो नुनो मोनफिननो थाखाय आं जोबोद रंजानाय मोनदों आरो इसोरखौ हामबाय होदों